बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। चिरां जिल्लानि बिजनी फानबारि जौसिन गेजेर फरायसालियाव निखावरि नखरनि फरायसाफोरनो बिटिआर सरकारनिफ्राय साइकेल रानदों। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो धनन्जय बसुमतारी मोना बे साइकेल राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै निखावरि नखरनि सा 172 फरायसाफोरनो साइकेल गथायना होदों। बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया दिनै मानास हादरारि हाग्रामानि नैथि हाब्लांखौ 10:30 समाव गोजा फिता हास'नानै अरायथानि थाखाय बेखेवनानै होयो। मानास हादरारि हाग्रामाखौ बेखेवनायनि उनाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया बुङो दि गोबाव समनिफ्रायनो हादरारि हाग्रामाखौ आयेन बेरेखायै आवग्रिनानै लानायफोरखौ होख्रांनाय जागोन होनना फोरमायो। हादरारि हाग्रामाखौ बेखेवनायनि उनाव मोनसे गेवलां मेल खुंफुंनाय जायो। बे मेलाव बारग' एनडिपिनि दैदेनगिरि जि बिदाय, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा गौतम दास बिथांमोनाबो नुजाथियो। थांनाय 18 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझाराव नंखाय इनकाउन्टाराव सानै बर' फिसा जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मआ जिउ गोमादों। बे नंखाय इनकाउन्टारनि सायाव थार बिजिरनाय नांगौनि दुखुथिया नखराल' नङा, बर'फोरा ओंखारबोनानै सोमावसारदोंमोन। बावैसो सान सिगां बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मानसा खौरांगिरिनि गेजेरजों जोंसार मोसाहारिनि बिफा जगदीश मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि बिफा ज' जानानै क'क्राझार जिल्ला पुलिस बिबानगिरि सुरजित सिंह पानेश्वरनि हेंथायै सेरफांगुरि पुलिस थानायाव गसर थिसननायजों लोगोसे बे नंखाय इनकाउन्टार केसखौ हिउमेन राइट्सआवबो जोंसार मोसाहारिनि बिफा जगदीश मोसाहारिनि सिगनेचारावनो क'क्राझार जिल्ला उफ्रा पुलिस बिबानगिरि सुरजित सिंह पानेश्वरा गावनि गोहोखौ गाज्रियै बाहायनानै सानै बर' फिसाखौ गावथारदों, बिनि न्याय नांगौ होनना लिरहरनाय जाबाय होनना फोरमायदोंमोन आरो बे गसर थिसननायखौ हिउमेन राइट्सआ आजावबाय। बाक्सा जिल्ला सालबारि इउपिपिएल इयथ ब्लकनि आफादगिरिया सालबारि इउपिपिएल ब्लक आइजो गांखंनि लेङाइ आफादगिरिजों देहायारि सोमोन्दो लाखिनायनि अजद थिखांदों। सालबारि इउपिपिएल इयथ ब्लकनि आफादगिरि अकन दैमारिया सालबारि इउपिपिएल ब्लकनि आइजो गांखंनि लेङाइ आफादगिरि गीतानजलि नार्जारिखौ रां होगोन, न' लुनानै होगोन, गारि बायना होगोन बायदि बायदि गोदै रावजों बुरखायनानै गाज्रि खामानि आथोनारि सोमोन्दो खालामनानै गोरबोआव थानाय गथ'खौ सावदरभिटा देहा फाहामसालियाव प्रेगनेन्सि एबर्सन खालामनानै गीतानजलिनि देहानिफ्राय बाहेर खालामनाय जादों होननानै सालबारि इउपिपिएल ब्लक आइजो गांखंनि लेङाइ आफादगिरि गीतानजलि नार्जारिनि फिसाय देबेन बसुमतारीया फोरमायदों। आरो गीतानजलिनि फिसाय देबेन बसुमतारी बिथाङा बिटिआरनि गाहाय थामहिनबा इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ गोरैयै खावलायदों। थाबैनो गीतानजलि नार्जारि आरो अकन दैमारि बिथां सानैखौबो इउपिपिएल हानजानिफ्राय बोख्लायनांगौ होननानै खावलायहरदों। आरो बिथाङा बुंबावो दि आंनि गोजोन नखर संसार सिफायग्राया अकन दैमारि होननानै दुखु मोननाय फोरमायदों। मिथिनो मोननाय बादिब्ला अकन दैमारिया बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय रुपहि राजाबिलनि थागिबि आरो गीतानजलि नार्जारिया रुपहि बामोनखाल गामिनि थागिबि। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।